बोरै दासो फैनानै ओंखाम जाफैदों मारै जादों गोथाव जादोंना जायाखै गोथाव हादरसे माखौ गानलायगोन नोंलाय आरो दरसे खामाजिनो दरसेल' मोनना बायल' मोनगोन जाखांबाय जोंहा रोनो दिनै एकदम अखायानो गालिया नै नायलाय हिफोरखौ सुस्रांनानै सोना गालांनो नागिरबाय रानलिया जेबो बाथरुमावबो हि माखासे मानि सुनानै दोनदो बाथरुमावबो हि माखासे मानि सुनानै दोनदो बेबो रानलिया नै अखायाबो एकदम माने खानाय सानायसो मानसि लायलै नुबाथाय आरो नों मा खालामदों डिउटिबो खालामना फैनांगौ ओंखामबो जानांगौ खांसिबो सुनांगौ मा जानो खांसि नोंनि सुनाय खामानि ना आंनि सुनाय खामानि सुगाबो एख' जाया जाखांनानै मानसि जाखांनाखि माने जाखांबाय आरो जाखांबाय नानै खानसिखौ सुखानि दे होननानै उनाव फैखायो नों नायखौनो खालामबाय दोङो आच्छा नों सुनाङा आं सुगोन दे दोन होनना बुंनाय हागोन नामा नोङो मा खालामदों होनना सोंफैबाय इयाव फैनानै आरे आं मिथिखायो नों जाखांनानै जों जुदि जाखांनानै थायोबा खानसिखौ माने इयो गावनि जाखानायखौ इनो सुखायो माने बयबो जाहानिया बेबायदिखा आरो माने जाय उनाव थायो जाय उनाव जायो बे माने गावनि खानसिखौ गावनो सुखायो माने आं जिनि सिगाङाव जाग्रोना थाबाय आरो मानो होनबा बिनिया फैनाया एसे लेट जाबायमोन आंनि आरो मुलिबो जानांगो ओंखायनो समजेखि आंनि मा कियाव थाव बिलाय मोनबो थाव साव नङा बियो मोनबो थाव लगायनाय नङा आरो नै मानसिफोरा ना निजे बिखौ माबा खालामना थानांगो मा होनना बुङो एसे गावनि जानाय खानसिखौ सुनो हानाय अभ्यास थाखानांगो मानसि मिथिया मानो होनबा जोंथ' सप्तायावनो लोगो थाबाय थायाना मानो होनबा जों दा साननैसो थानानै आरो जों दा न'आव थाबोनो बानाय मा थिग नोङो हारसिं थानांगोन बेयाव नोङो जा मेसाव थाबाथ' लाइनाव थाबाथ' नों गावनि खानसिखौ गावनो हारसिं सुना लानांगोन ना ओंखायनो गावनि खानसिखौ गाव जाखांनानै हारसिं सुना लानो हानाय अभ्यासा थानांगोन अखा बाङाय हाबानो जोंनिया बिराद डिस्टार्ब माबाया क्वार्टारा एकदम चेम्बारफोरा जाम जालासोयो माने मानसिफोरा खिनोबो थांनो हाया हासुनोबो थांनो हाया आंथ' हायोना नोंलाय हायोद्रा नों थफ्ला खालामनानै गारहरनायालाय आं थफ्ला माने आं गन्थं गाथा हेथेनानै बास खिनि सायावनो खिदलाबाय था गन्थं मानामनाय मोनाबानो जाबाय आरो नायाबानो जाबाय र' खिनायना लाबाथाय जाबाय दोन नों माने मायबाबो जोंबाथाय एकदम लेथ्रा बुंनाय रलि मानसिया उपाय गैयाबालाय चेम्बारानो अबे फैलायबाय ओइ पवना फैलायबाय सानसे थुख्ल'ना लायगोन ए पवन हाँ एक क्वार्टर दे देंगे ठीक से करके जाना एक क्वार्टर नांबा था ये थैना थांखाङो ओइले फासिया साइस उरुना दा माला नाय दे अबेना मोजां नोंनिया थाइला नाकुटलोको दिनै बार्थडे जानो लिंदो बिनि थाखायनो जों गिफ्ट लानो फैदो मोनसे चकलेट लाबाय ओमफ्राय मोनसे गान निशाना लगायनाय गान मोनसे लाबाय हौवा गथ' नालाय नै जा कुटलुआ कुटलु मुझे बहुत गाना पसंद है गाड़ी नहीं बियारसे मालाय पसन्द खालामसोबाय कुटलुनि नाम लिरना होबाय गथ'नि नामबो लिरना होबाय बेयावबो लोगोफोर इनिया बुरैबायना इयो
लोगोफोर सोर गिदिंना आंखौसो सोलोंसोदो नाया मानो गाव खानाय खनगोन आंखौ सोर गिदिंनायखौ भिडिअ खालामबाय नांगोन बापरे बा मोर काम नहीं नहीं मेरा काम नहीं है तुम्हारा बाल तुम उठाएगा मैं तुमको वीडियो करते रहो एकदम पापी है गेस्टिक जाफ्ले जुबो मानसिया खुगायानो गेसाव मानामलायो इनो गेस दंसोयो मानसिनाव गेस्टिक थानायफोरनिया ना खानाया बिराद गयो ना खानाय गसोदो नाय लोगोफोर खानाय गखायो आंनिया बेसेबां जाखो मिथियोना खानाया हप्ता देवालि खालि हर लोमनायानो देवालि खालि हर लोमनायानो भाबिना नाय मान गोबाव जाबाय लोबाखै खानायखौ जाबाय खान एसेबांबो लोमनाङा देसन खानाय लोमना हप्ता खेबसे लोमनांगौ जायो आरो आंनिया दा नखाबो सिबाय आरो नखाबो सिनानै आं सुदियाना इबो नंगौ नखाखा सिबाथाय गयो किन्तु नोंनिया बारा गयो आरो अत्याचार गयो दिनै फुंनि 4टा बाजियावनो उथिनांदों गिबियाव ओमफ्राय अखायाबो जि द्राम हादो सामस आरो जि रागा जोंनो सामस आरो उरुने आरो बारा रोंनांगोन आरो बिराद रागा जोंनो अखाया बिराद ज्राम हादो अखा गासा उथिदोबो सिरि रायदोबो गासा हाबाथ' आरो उरुनो मोजां मोनखायो ओंखायनो उथिदोबो सिरि रायदोबो आङो साला सोरखो रागा जोंना रायदो खिथा रोङा आरिमोन फुङावनो सोरबा 4टा बाजाव उथिनानै डिउटियाव थांनांबा उरुनाय टाइम बै टाइमाव उरुनाय टाइमाव थांना रागा जोंदा आङो माबा माबि बुंफ्लांसोदो आरो बुंबाबो बाय गैया फैसानि कारनिथ' थांखानांगोन नङा होमबा थाङाबा जाया आगोलाव साकरि मोनै टाइमाव बा जि जायो आरो आखाम संनायबाबो जागोन खानाय सिननायबाबो जागोन बेनि उनाव मोनखांनायनि उनाव बायो आरो मानसिफोरा नैबे जाबाय सरकारि मोननाय बाकस माने खालि दङ आरो बियो जेबो गैया इयाव दा हिफोरखौ माबा मासेखौबो आं गोमोन सिङाव पेपारखौबो नङाबा बे हिखौबो निलायिखौबो सिङाव अबे निलायिखौ बिदिनो माने गिसिगोन ना आरे नोंनि लंपेन्टखौ मानो सुदों नों बिखौ गाना नामा मानो गानलाबायनो मानो गाना आंनिया लंपेन्टानो दोंसै न' लंपेन्ट दङ हाफ पेन्ट दोंसै बेफोरखौलाय मा खालामनो लांनो अटके बेगासो फुल जायो यहाँ का सामान यहाँ वहाँ का सामान वहाँ लोगोफोर नै जोंहानिया इखिनिया गासैबो ट्रलि बेग गंसे बा गंसे लाना थाङो आरो मालाबा जोङो मालाबा गंनैखौबो लाना थाङो जुदि बुस्थुफोरा एसे बुरजा जाबाथाय नै मोनसेयाव जों गासैबो गस्लाफोरखौ सुजुना दोनो आरो नै सिंनि बाकस गिदिर खेबसेनो लाखादो इसिनि गिदिर न'आव थांबोला गासैखौबो बे मोनसे बाकसावनो सुजुबना लाना थाङो ओंखायनो जोङो क्वार्टार थाबाथाय बांद्राय एसे बुस्थु लाया सानो खिन्थु लाया साननायावनो